स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो, शेयार खालामदो। अखानि गेजेरजोंबाबो आं माने भिडिअ खालामबाय। ब्लग लाबोगोन आं माने टेकनिकेल भिडिअ लाबोयो। अब्लाबो दिनै माने सानबाय मोनसे ब्लग लाबोनो होननानै ब्लग लाबोबाय आं नोंथांमोननि थाखाय। एसे देखायबाय आरो जायगाफोरखौथ' मोजांबो देखायनो हायाखैबाबो मोजांखौ मोजां अब्लाबो नोंथांमोननाव अननानै सापर्ट खालामदो चेनेलखौ। एसे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो अननानै। रुमाव थांगासिनो लोगोफोर। जोंना रुमा थाइजौ बागानथार, थाइजौ फिथाइ बिराद दङ। आं जानो हाया माने हाथाया बिराद थैयो। होनाखै दायो गोथांसो होनबाथाय खानोसै जानोसै। आसामाव बिराद अखा हादों नामाथाय, दाख्लै बिराद बारहुंखा बारदों मादों होननाय खोनादों, न' बुफायलाबायनाय मिथिया दा। दायो थांगासिनो जोंथिं बिराद अखा हागासिनो, अखानि थाखाय बिराद दिगदार माने। जों आरो बबेबा समाव अखा हाबाय बिराद बाना जालायनो नागिरदों। लोगोफोर अननानै भिडिअखौ शेयार खालामदो, लाइक खालामदो। बिराद अखा हादों, गोबाव फैबाय। जोंना फ्रन्ट केमेराजों खालामनो लुबैयो, फ्रन्ट केमेरा बारा मोजां नङा माने, अब्ला माने ट्राइ खालामबाय आरो देखायनो थाखाय। थांगासिनो मालिकनि न' जोंना ओरैनो थाबबाय नै। जोंनि थाइजौ बारि गोजा जोंना रुमा। थाइजौ फिथाइ दंखायो नै थाइजौआ लोगोफोर। डिउटियाव थांजोब्बाय खोमा। आंना दिनै अफ ओंखायनो एसे बेरायनो चान्स मोनबाय, नङाबाथ' अफ मोना। ड्यूटी नहीं है जा रहा है, आग लगाना है, आग बारिश में आग लगाना है। लोगोफोर आं बेयावनो भिडिअ खालामो, बेयावनो जिराय जिराय। सियारा इनि मोनसे बायबाय, इनि मोनसे दोनदों आं। स' थाइजौ गोजानि रुम कलकातानि गोजा इयाव। ओमफ्राय आं सासे बर' थायो, बे दा डिउटि थांबाय आरो। स' ओरैजायबो रुम बानायगासिनो, मोजां जिरायनोलाय सान्दुं गोसाबा। थाइजौ सिङाव थाना भिडिअ खालामो आरो रुम सिङावबो खालामो आं। नै लोगोआ थांबाय, साबिखौ इयाव गालांबाय। नै साबिखौ हाननोसै, रुमखौ खेवनोसै। रुमा मोजां नङा लोगोफोर, बिराद लेथ्राथार। Agam daya biar ulah wo, ये biar ulah wo, हाँ? Kopi coklat stout. Oh, naik video बनाई से, video करी से, ये है kopi coklat stout. निकाल रहा है और फिर पूरा लो। और बेटा
नैबे जाहैबाय हेपि बाइजन बिराद मोजां बे बियारा लोंनो हेपि बाइजन बिनि एलकहल पार्सेन्टआ जाहैबाय 5.8 ओमफ्राय आइबिउ इटारनेसआ जाहैबाय 18%। लाइट बियार लोंनो मोजांथार बिराद मानसिया बेखौ पसन्द जायो लोंनो माने बानाना एन्ड क्ल'व्स फ्लेभार लोंबा माने थालिरनि फ्लेभार फैयो गोथाव मोनलोङो आरो लोंनो माने इजि माने लोंनो जेबो खाब्रां खुब्रां नङा बिराद मोजां बियार माने। स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो कमेन्ट खालामदो माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै। स' दिनैनि थाखाय एसेनो लोगोफोर टेक केयार बाय हेभ ए ग्रेट डे एभ्रिवान।